आदसा बे जायगायाव फैनायनि जाहोनानो जाबाय दा खोन्थालांगोन हो फारि फारि खोन्थालांबाय थागोन ओमफ्राय जों दा नैबे हटेलाव ओंखाम जागोन बेनिफ्राय दा खोन्थालांबाय थागोन आं फारि फारि दा बिजनियाव दंफैयो आरो जोङो बिजनियाव मानि थाखाय फैदों दा खोन्थालांगोन फारि फारि जिखुनु नायलांबाय थाजोबनोसै सामान्य हटेलाव जानो फैबाय बिजनियाव नेगासिनो जों बोरमा बेदरजों जानोसै आरो दा जायगाया बिराद मोजां गोजौआव आरो एसे स्टेन्डार्ड मोनदों ओमफ्राय माबायदि फिर जायोना पेलेसफ्राव माबायदि जायो टेस्टिफोरखौ नायनोसै आरो दा गोथाव जागोन ना जाया नैबेखौ डाबल बुंदों ओमफ्राय मोजां आरो बिदिबा बिदि डाबल बुबा प्रपर बेदरा सफैथ'वाखै आदसा जाखांबोबाय फेटाफुटनो बिराद गोथाव मोनगोथावालाय मोजां खालामो टेस्टि खालामो सामान्य मोजांसैबाव आदसा ओमफ्राय बिजनियाव फैनायनि टारगेटआनो जाहैबाय नैबेमोन आरो ओमफ्राय माने बिजनियाव लांफैनायदों माने बङाइगावआव दा लकडाउननि थाखाय डेलिभार जाया नालाय ओमफ्राय माने दाख्लै पिनक'डबो जायामोन आरो ओमफ्राय बङाइगाव डेलिभार जाया ओमफ्राय बिजनि पिनक'ड होननानै आङो अर्डार खालामदों आरो बेयो जाहैबाय र' बिसिगोन बे बुस्थुखौ मा बुस्थु माने जा फिसा ओमफ्राय ट्राइपड मोनसे बायदोंमोन आरो आङो जबिनि ओमफ्राय बियो नैबेल' र' मा दंबावोथाय जेबो गैया माने आङो बायदोंमोन आरो ओमफ्राय जा फिसा नुयो नै ओमफ्राय पिक्साराव जा गिदिर नुदोंमोन ओमफ्राय माबायदि जायोथाय बुस्थुखौ नायनोसै आं मबाइलजों माने खालामसै नालाय ओमफ्राय केमेराफ्रावबो लागायनो हागोन लागायबा ओमफ्राय मा मोनो र' नायनोसै जायखिजाया ब्लग बायदि जास्लाबासै दिनै मिथियो माने आनबक्स टाइपसो जाबाय नैबे बुस्थुखौ मोनदों नै अ माथो जा फिसा बिसिनि फिसाल' अ बिदि जाजोबो आरो बेखौ मायाव लागायगोन जायफ्रा केमेराफोर दङ बेयाव ओरै स्क्रुब लागायनो हागोन आरो डाइरेक्ट ओमफ्राय आंना दा मबाइलाव ओरै हल्डार आरो हल्डारखौबो आं अर्डार खालामदों ओमफ्राय सफैथ'वाखै जासिगोन आरो ओरैजाय लालायनानै बेनोसै आरो बेखौनो लांनो फैदोंमोन आरो बिजनियाव फैनो जाबायबो ओमफ्राय थिगसे जबिनिखाय एसे मोजां मोनो आरो ओमफ्राय बुस्थुखौ जा फिसा बायदि मोनबाय आङो केमेराफोरनि थाखाय एसे मोजां जागोन ओमफ्राय मबाइलाव एसे मोनसे हल्डार लागायोबा माबायदि जागोनथाय एसे ओरै गोजौ बारायदेरगोन एसे गोलाव नंगोन आरो जा फिसा पिक्साराव नुनायाव जा गिदिर नुदोंमोन आं बे पिक्सारा नैबे पिक्सारा जिखुनु एसे मोजां आरो बुस्थुआ जबिनिथ' बयबो मानसिफ्राथ' जबिनि बाहायो गिदिर गिदिर बै प्रफेसनेल ब्लगारफ्रा जोंथ' फिसा फिसौ आरो बेफोरनो सोलिगोन एबारहाय नेक्स्टआव बेखौनो ओरै लानानै बानायनोसै आं सापर्ट खालामदो लोगोफोर लाइक शेयार खालामनो हायो माने लाइक फैबासो एसे थुलुंगाखाङो मानसिफोरनो एसे मोजां मोजां भिडिअखौ बानायनो मोजां मोजां एसे साबसिन हामसिन लाबोनो हायो आरो साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालाम वाव आइडिया एथ'बां गिदिर बेबायदि देरदों आसरित नै फुरा लोमदों डेन्जार गिदिर ओमफ्राय बेनो हरैजाय मोनसे मा होनोमोनलाय दाङाइ गामि खाद' गामि होननायथिं फुरा लोमदों आरो बियो डेन्जार गिदिर बाब फुरा लोमदों बियो आइ दैमा नुना लोगो थाद'बाय आङो दसे अखा हाबाबो बाब एथ' बेबायदि लोमदोंना बाब ओरै भुटाननिफ्राय दै हगार हरदों खोमा दहायबो थाद'बाय थानो मानोना अखा हानायावलाय न'आव फटाफट थांनानै ड्रेस सोलायनानै आराम थाहैनोसै जोब्बाय फुरानो बाव थाबाय थानो लागोन थांसै
Itu dia beran kita dia ayo asuri ya. Babre, nomor sebelumnya. Ya itu kita We still play as we were framed.